खुलुमबाय सोनाफोरानि मोनसे गोदान बोसोर नोंथांखौ फिन खेबसेयाव बरावबाय सय माजे जि फगवाननाय महरला सोनाफोर दामुगै इनफाय ब्लाउसखौ फुरा जोबोद होलांबाय जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बिसास खालामनाय नङा नैबे जायगायावल' फुल नेटवर्क आरोना बुस्थुआहाय आरो ना मिनि हरबावदोंसो टावार नागिरबाय होननानै मा जाफैखो ओमफ्राय माने मानसिफोरनि कमेन्टबो आं हरनो हाया आरोना ओरैबायदि ओमफ्राय हो थिग जागोन ना माखो मानसिफ्रा बे माखासे मानसि मोखां जिनानै दङ जों गामियाव खर' मर' जिला जोबनानै दङ नायस्रांनो मोनाखै आं मेगि पेकेटफा लानानैसो नायहैनांसिगोन आरोना ओमफ्राय नैबे जायगायावल' आंहा जेने थेने नेटवर्क मोनो दा बेहाय आङो भिडिअबो आपल'ड होनो फैदों बारहुंखानि बेनिफ्रायहाय बेयाव नोंथांमोननि भिडिअखौबो आङो आब'मोननि आगैमोनखौ आङो दा एसे भिडिअखौ अन खालामनोसै बेनिफ्रायहाय आंनि कमेन्टखौबो आं फटाफट रिप्लाइ खालामसै आरोना कमेन्टफ्रा जमा जानानै दङ गाज्रि मोननाङा आब'आ नायफिनथारासै आगैया नायफिनथारासै दुगा जाबाय बिदि साननाङा आरोना न'आव दंखायो मिन्थिखायो आंखौ नेटवर्क आंना बिराद हुलुस थुलुस ओइ बिबोनाङाबो मिन्थिगौ बेस्रा गावसिनाव बेबायदिनो हुलुस थुलासना अबेबा मोनसे लाव गायनाय गुदियावल' सियार लानानै जिरायबाय थायो आरोना बेबो जोंनि न' खाथिनि बैथिंजायनि बेहाबो बेयावल' माने जथाबबाय थायो आरोना नेटवर्क नांगौबा आंखौबो बुंदोंमोन नेटवर्क नांगौबा बेहाय मोनो ओमफ्राय फुख्रिबो गुदिया गथ'फोरखौ लानानै जिरायहैनो गियोना दा आं नैबेयाव एसे ओलांगा नालाय दिनै एसे आं जायगाखौ मोजाङै मिन्थिदों जे बेहाय नेटवर्कआ फुरा मोनो होननानैहाय दा आं माजे समाव गथ'फोरखौ लानानै आङो नैबेहायबो गेलेनो होननानै आं लाबोसिगोन आरोना एसे गुवार बेयावनो दङ दाख्लै राजा किरन ना हमनाय गुदियावहाय नै थिला गुदियाव आरोना बेबो सासे बिबोनांनि थिला आंहासो बेयाव दल द'आव लुफैनांसिगोन न'खौ होमबासो आंना नेटवर्कआ फुरा मोनसिगोन आरोना जा हिट मोनखायो ओमफ्राय बिदि होननानैथ' नों उफाय गैया आंथ' बेयाव एथ' गोबाव थानो हाया आरो प्रब्लेमा मा सनाफोर मिथिबायना आं दा भिडिअ खालामगासिनो दङ ना आरो आं भिडिअ नायनो होन्दों ना ओमफ्राय माबायानो आंना मा होनो बेट्रियानो 26% आरोना माने खारनानै सानसेखाय दानिसो फैदोंमोन जेने 30% जाबाय खारनानै थांफिनबाय बार्थ दे बेखिनिखौनो बिथिं जिर' खालामहैबावनोसै आंनानै ओरै ओंखारबोबाय आरोना आङो जेखियानो जादोंला आंनि प्रब्लेमफोरखौ एसे देखायबाय बेजों लोगोसे नोंथाङा मोजां बे ब्लगसाव मा शेयार खालामनो हायो फुरा जोबोद नायनो होलांनो जाबाय आरोना ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बे केमेराजों ओमफ्राय आं खनसे देखायस्रोलायबावनोसै आरोना ओरै फैनानै बारा गोजान नङा नै स्कुल गुदियावनो हैलाय स्कुलावबो एसे मोनगौमोन दां ओमफ्राय आं गसंनो एसे बोरैबा एकदम औवासुं ओरै गोलैलायनाय मोननानै नैबेहाय ओलांगा मोननानै ओमफ्राय नायबाय नेटवर्कआबो बाहिट आरोना माने जों गामियावबो नेटवर्क मोनथारि नङा माने जायगायावनो अबेबा मोना बेफोरथ' जाखायोआनो जेरावबो नङा होमबा सुनाफोर थ' दा नैबेयाव बिराद हिट मोनो ओमफ्राय जोंनियाव माने बारा थिग मोनो आरोना जोंनि जरावहाय जेखियानो जादोंला सोलिनोसै बिदिनो खस्थ' मस्थ' माथो खालामबावनो भिडिअ बानायनानै नोंथांमोनजों शेयारबो खालामनो लुगैयो नालाय ओंखायनो जायगाफ्रानो नै सुनलाव फैनांगौ जायो आरो लोगोफोरनि भिडिअफोरखौ नायलाबाय थानो लुगैयो माथो उफायबाव बिमायाबो थांनो ओंखारनायजों हनै बिमायंआव ससे दोरबोनांबाय बिबथिया ससे लाबफाबाय आंना केमेराया नुहुरखायाहाय मोखांखौ गोजाननिफ्राय सिन्था खालामनो नाङा माने बिमाय उनावसो दंहैयोमोन मानसिया बिदा किरन मोनाव आरोना फैदो थांसुदो ओमफ्राय माने आं हारसिङैबो एसे गिस्रो मोनखाबायमोन आरोना मानो होनबा मालाय औवासुं आरियाव दाउसिन दाउला आवाज जालाबायबाय आरोना थुब थाबनो खारनाङा माने नों दाउ गावहरदों आयै जोंनावसो फैगोन ना माखो नोंनि अन्थाइआ राजा किरन गावना राजा माबा दाउबा लिअ हाबफैबाय थायोना आहाबो आवाजखौ गिखाबायमोन आरोना गिनायजों खावब्ला गथ'फोरा स्कुलसिम ओंखारनायजों गथ'फोर माने गथ'आ आरोना नों आयंजों फैदों नों आंखौ नागिरदोंमोन आइसो नों गैयामोन नालाय लिअआ नोंनि मेथाइखौ लुगैबाय नै लिअ थांदो हाबाब बिदा किरननि सैमा नोंखौ दोनबोदोंसो लिअआथ' थांसै सोनाफोर नङा आरोना कमेन्टखौ जेने रिप्लाइ खालामजोब्बाय आङो भिडिअआ मोनब्रैल' आङो अन खालामनो हाबाय बेटारियाबो जोबथानोसै कारेन्ट फैफिनबायनो माम्बार चार्ज हैफिनसै आङो आरो किरनाव थांबावनो हे भगबान बिमायानो आथिं सायावनो दख'ना जाबसोनानै फैनायसो थाङा आं जेरावबो थ' मोनाबाय मा न'आव थांस'नाफोर सिदा आरोना दे थांगोन फै गाबोन थांगोन सेस थ' हनै थांनो सोंबावदों हर थाहै थां आयंमोन हर थाहैदो आं हाला सहायनो बिमायंआ लिला हनै मना मनि ओरैनोबा माबा गुन्दै गुनला जानानै दङ आरो सासे माबा थांबावनो होनगासिनो दङ गाबोन थांगोन फुङावनो थांगोन सानजों ओंखाम लानानै गाबोन फुङावनो थांगोन सानजों मिथिबाय थ' औवासुङाव मोदाय थायो न'आव थायाबा थ' बिमायानो बा गिस्रा मोनबायमोन थ' फैनो आवगायखाबायमोन आं थ'दो
डाइरेक्ट ओमफ्राय ब्लगसो आंना अखानायैसो फैबाय आरोना दुगैस्रां लोबस्रां खर' माथा लोबस्रां आरिस्रां खावब्लेब्लि खालायलायनानैसो नै ओंखारफैबाय आङो बाबा सावना ओमफ्राय मैया मोनायाव बारहुंखा अखा एसे बारबावदोंमोन थेवबाबो कारेन्टआ दिनै एथ' इनाय नङा आरोना फैदों फैनाया ओमफ्राय हाफ भल्टेज आरोना माने मबाइलफ्रा चार्ज थागोन जेने थेनेबाबो ओमफ्राय दैया गथ'वाखै ओमफ्राय सोनाबफोर जोंना दिनै आदारा हेभि आरोना मायाबो एसे दाउ काटि खालामहैगासिनो दङ ओमफ्राय माजों जानो माजों मानो कनफिउस जादोंमोन ओमफ्राय माजों आंजों सबाइजों जानोसै नामा बिदिनो सानदोंमोन आरोना सबाइ दाख्लै आंहा फोरोंबाय दंखायोना हेभिनो फिसायानो जादा ओमफ्राय मा होनो ग्रेभिसो जागोन जागारबायना ओमफ्राय होमबालाय आरो माथोबाव आलु टमेट'फोरजोंनो फुरा ग्रेभि खालामहैनोसै आं आरो लोगोसे मा संनाय जायो किटचेनाव हाबहैग्रोनोसै आरोना ओमफ्राय आं लगे लगे बिफाङाव मोनहैयाखैमोन माने बिनि सिगाङावनो सासे बिजावजालि आब' फैदोंमोन बेनो लाल साहा फुदुंबाय जोंबो ज' लोंबाय आरो आब' थांखांनानै खामलाफोरनोबो आङो लाल साहा फुदुंबाय बिसोरनो होखांनानैसो आं नैबे आलु एवथ्रमनाय हाबाफारि आरो रुनानै दोनखानाय दालिखौ सेरनो मोन्दों आरोना सुनाफोर उफाय गैया माथो खालामनो लेर थेर बिदिनो जायो बिदिनो सानजौ बुलायबाय बेनिफ्राय नै थोबथोखालागै मायाबो माने मांसखौ गोदान लाखांनो हाबाय आरोना आंबो सामब्राम रेडि हाइजें रेडि लाहांबाय नै नोंनि लेग पिसआ आफाया दोननो रोङासै बेखौसो ओरै दोननांगौ नैबेखौसो नैबेखौ गारबावनांगौमोन बेखिनिखौसो ओरै गोलाव दोननांगौमोन ससेया दे जेबो नङा आलुजोंसो ग्रेभि संखागोन ना आङो फेन्दा पिसब्रा बेदर गोसोम नैसोनाफोर बेमार दंबा खारजोबगोन आरोना बारा नङा सेख्रासो सामब्राम द'निखौ सेरजेनबाय बेनिफ्रायहाय ओरैहाय आङो एसे हालदै लागायनानै लाखादोंमोन आरोना नै मस्ला मस्लि जेबो होथ'वाखै सिम्पोल जाजागोन एकदम नर्माल दा हरनोसै दाउखौ फैदा नानि फैदा ओंखाम जानो होननाया गगा मोनदों गथ'आ ओमफ्राय गाइखेरजों ओंखाम जानो होननानै बिबावबाय महा समस्या दहाय फुङाव दालिजों एसे जाहोखांबाय दा आरो गाइखेरजों जानो जालायबाय एसे आराम जाथों सामब्रामा ब्र' हरबायबो ओमफ्राय आङो नै बरिया एवबाय मेजेम थेजेम बिदि गैया मिडियाम साइज आरोना एसे थावखौनो गोनां ग्रोब होबाय ओमफ्राय नै तेजपाता गांनैसो एवफालायबाय आङो ओमफ्राय फेन्दा पिस ना लेग पिस नांगौ मा होनना बुंबावदों आरोना जायासो होनबाय फिसालाया जायाबाथाय आरो जानायानो नंखालासो आरोना ओमफ्राय नै आलुआबोथ' रुजाखाबाय आलु गोरलै बेनिफ्रायहाय न'नि टमेट' आरोना सुनाफोर बेखौबो होगोन आङो जारौ जालायलायनाय नै नायदो बेखौनो जासाबगासिनो ओमफ्राय आङो टमेट'खौ बोरै फारसेथिं हागासिनो दङ आरो ओरै फारसेथिं नै बेबो चालु जागासिनो दङ ओमफ्राय एफाजोंनो आलुखौ ब्र' आरोना दाउखौ माने एसे गोगोम मोजां एवखाबाय आङो ओमफ्राय बेखौबो एसे एवबावनानै आलुआबोथ' जाखानाय नालाय ओमफ्राय टमेट'खौ ब्र' हरनोसैलाय आरोना ओमफ्राय दहाय सामब्राम एवनायावनो सामब्राम गुफुर एसे हाइजें एसे देनायखौ हरखादों नालाय जा गोथाव मल मोदोमगासिनो दं आरोना गन्थंआव हिटथार एसे आरो आराम एवनानै नै बेबायदि महर लाबाय एबारना न' टेनसन टमेट'खौबो हरखावनोसै नै सोनाफोर हरबाय आङो हिट जाखासिगोन आरोना न'नि टमेट' न'नि दाउ ओमफ्राय आलुआ मालायनि होननानै बुंनांसिगोन मालायनि नालाय मालायनि फैसाजोंसो न'नि जानाय नालाय जिखायानो जादोला उदैयाव गासिबो हाबजोबगोन संना लानोसै आङो ओमफ्राय सामब्राम गुफुर देनायाबो एसे दंबावो दा बेजोंनो थौसि आख्लायनानै हरनोसैलाय आरोना बेलाय माथो न'नि टमेट' नालाय ग्लेब जायो बायनायबासो मालाबा एकदम गसंख्रांलायनाय टमेट'फ्रानो ओमफ्राय मोनथामजों इसे मोजां मिक्स होनानै माथो नांबागौ मोदोमफ्रु मल मोदोमजोब्बाय सुनाफोरा ओमफ्राय आं दैखौबो ब्र' आरोना ओमफ्राय नैबे थौआ मिनिनानै थैगोन दाख्लै आंजोंनो ग्रिन टि लोंनो होननानै फुदुंनाया एकदम बावनानै सिथाबब्रुं होजोबदों आरोना आङो ओमफ्राय लोङासैबो आरो फुदुङासैबो आरोना बेनिफ्राय आङो ओंख्रि रोसिखौ बारा होला मानो होनबा दालिबो संखाबाय एसे ग्रेभि खालामनोसै बारा होआ माने आंना बारा होआ होननानैनो नै अज'खा थौसे आख्लायबावगोनसो उफाय गैया ओमफ्राय कालारखौ नायदो माग' पुरा हिट आरोना ओमफ्राय नै दान्दिसे उनाव आङो बुर गोदानखौ लाफैलायबाय जब्बायानो अलमस्ट बुस्थुआ नायदो आलुआबो रुबु ओमफ्राय दाउ दिसिनि आखल नालाय नै गोदौबाथाय नायजा गुबै नायजाया ओमफ्राय सेख्रा दाउना गैयाना माने गैयानो आरोना ओमफ्राय लेग पिसआबो आंना नै जाहां जाबाय लेग पिसथ' नङा फेन्दा पिस आरोना
आं दाउ दिसिफोरबाथाय बेबायदिनो आरोना दाउ बयलारफोरबासो मोदोम रद' रद' ओमफ्राय दाउ दिसिफोरखौबाथाय आं आलासिफोरनो होनो जा उसुबिदा मोनो आरोना माने माखौ होनो माखौ दोननो थेवबो उफाय गैया बिनि गुना आलादा जायो नङा होमबा सुनाफोर बेनिफ्राय नै नायदो आङो दान्दिसे उनाव बन्द' खालामबाय आङो ग्रेभि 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 आरोना सुनाफोर जाय फाराफारि जादो गोथावथारा नोंनि दालि ओंख्रियाबो जादो सुनादो बेदरखौनो जायाबा आं लगायनांसै दे समान जादो बालाबा हनै ओंख्रिया मालाय बेना आन्दायाव इ मोजां खोब टमेट'आ ओंख्रिया सुनाफोर जोंना थाइबें खाजिबो दं आरोना वाव जाखाव नामा जादो मा दालिखौ सिबावनो होरां होनो होरो दे जादो दे आखाइजों जादे बिदिनोसै जोंना जादो आंबो जानोसै यम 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 जाखां लोंखां साफा सुस्रांखांनानै आङो सिबस्रांखांनानै आङो नै एसे हाथाइखौबो साफा खालामनानै लानोसै आरोना जाबाय नालाय एकदम हारा हादि अरखा अरसिनो ओमफ्राय जानायखौ बारा लायाखिसै आङो मानो होनबा सुनाफोर जादोंसो हय गोथाव संदोंसो हय आं गावनो गाव स्वादखौ मोनाखिसै आरोना मानो होनबा मैया मोनायाव आङो मा जादों गय खान्दिसे लानानै आङो बे गवामुरि ना मा होनोथाय बे दालाय मस्ला बादि ओमफ्राय गोदै आरि मिक्स थाया होमबा इफोरखौ एसे जाफाबाय आङो बिबैनाव दङमोन ना एसे आगोलनि ना एक्सपायार ना आंनानो सालाया खामानि गैखाया ओरैबादि बद्रा जाबाय माने फुंनिफ्राय आं जेबो जाखायाखै बे आब'मोन फैबा लाल साहा खापसे लोंफानायल'मोन अब्ला बारा फात्ता मोनासै दा ओंख्रि साखिनायनिफ्राय ओंखाम जानायनिफ्राय ओंख्रि जानायनिफ्राय माबादि स्वादमोन जेबो खबर गैया आरोना आङो ओरैबादि जेने थेनेसो जाबाय जि रागा जोंखावलायनानै खालि संख्रिना संख्रिनि गोबाबखौल' मोनथिबायब्रा आसुरित गोखैनिबो मिथिला गोखानिबो मिथिला गोथावनिबो मिथिला एकदम जाबाय आं जेने थेने इसे गोबावजों दाउ जानो हाबाय मोनबाय बिदिसो अबस्था अब्लाबो एसे साफा फुना लानोसै आं टेनसन फ्रि फुला पानफोर मालाय एकदम नो टेनसन आरोना हा फैदो नै खामानि जोब्बाय सानदों दालिजों गरनैल' जादों जाजोबाखै गाइखेरजों ओंखाम जालायबाय भगबान गुजुदोंलै मा बिदिनो आरो गाइखेर ओंखाम जाहोखांनासो ओंखामखौ बिदाय लानो होननानै आङो केमेराखौ अन खालामफैफिनबाय आरोना थ' सोरनाफोर आं ब्लगखौबो दोनथ'नोसै बेखौनो एसे सेयार खालामबाय मैयानि बेलासिनि आंनि हालोद आरो दिनै आंनि मा मोनजाखो मा मोनलोंखो जेने थेने दाउ मासे मोनजाबाय आरोना खुनजुगावनो फैनायमोन जा गोबाव दिनैसो जानाय जाबाय बिदिनो एखमबा अमा बेदर एखमबा ना सिंगि फिसिनाय मानाय जायै जायैनो माने जेने थेने मानि दाउखौ दासो मासे मोनजाबाय आरोना जेखियानो जादों सोरनाफोर जायफोरा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच गोलोमनायफ्रा नै गन्थंफ्रा जोंख्लाबलायबाय